बहा थांनो नागिरदों बे हरावलाय? हेय साला उन्दुनाय फाव जाफ्लानानै बोरै खावब्लि सिखारलायखोब्रा नोंलाय? बहा थांनो नागिरदों बे हराव? आच्छा आं हासुनोबो मोनला खिनोबो मोनला हो? नोंलाय माथो उन्दुलांबाथाय सिखारनोनो रोङा? दिनैलाय इसिबां हरावलाय बहाथो थांनो नागिरदों? आरे आं बे न' सिङाव थानानै हांथोनो मोनबायलै। नोंलाय मालाथो बे न' सिङाव थाबाय थानाय? आरे दायो गुसु बार जानो थांदों गुसु बार। बिराद दुखु जादों आं बुहुमनि निउसफोरखौ नुनानै। नेपालाव जे दा दैबाना जादों दाखालिसो शिबसागराव जानानै थांबाय। आरोबाव नेपालनि दैबानाया बेखौ लानानैनो उन्दुनो हायाखैलै आं। बेनिखायनो आं बाहेरनि हावा जाहैनि। नों उन्दुदो दे। नेपालनिखौलाय आंबो दुखु मोनदों। बिदि होननानै नों बे हराव बहा थांनो नागिरदों? अमा राजा! ओइ मा गाख्रबाय थादोंब्रा? बहा थांनो नागिरदों खोन्थाया मानो? नोंनो मानो नांगौब्रा? आं गुसु बार जाहैनो नागिरदों आं। तात। आं नोंनि हिनजाव अमा राजा, आं नोंखौ मोजाङैनो मिथियो। खोन्था बहा थांनो नागिरदों? ओइ आं अजा सोलोंहैनो नागिरदों। थांफानो नामा? आयै अबाव अजा सोलोंनो नागिरलाबायो? बहा? गासिबो खोथाखौ खोन्थाजोबजायो नामा? गासिबो खोथाखौ खोन्थाखाजोबोबा नोजोर नांनानै बाथ्राफोरा जाया। बेनिखायनो डिस्टार्ब दा खालाम मिथिबाय आंखौ। साला नोंसिनि थाखायनो अजा सोलोंनो गोसो जाबाय आं। मा फोथाय मानि अजा सोलोंलाबायनो ओंखारलाबायदों? आयै मानसियानो मा सानो मा थायोथाय? नायनो होनदों बेफोरखौ? बहा थांनो होनदों? अमा राजाया अजा सोलोंनो। ओइ सन्थर मा जानला माला धल दानथिंलाबायोब्रा? बहा अजा सोलोंहैलाबायनो नागिरदों? दा बे सन्थलानि खोथाखौनो लायो नामाब्रा? एम्बु हमहैनायदोंलै एम्बु। दालाय बहा एम्बु मोननांगौ जाखो? बहा थांनो नागिरदों मोजाङै खोन्थाया मानो? फोथारावसो थांनो नागिरदोंलै। आं बिदि जानला माला हगार हरा। दा दसेखौलाय माथो जानोब्रा? बुस्थु गोमादोंलै फोथाराव बेखौसो नागिरहैनो नागिरदों। मोजाङैनो मोजां नोंनि हौवाखौ मोजाङै लाना फैफिनगोन आं। नों टेनसन लानाङा। आंबो थांफागोन। ओइ नोंनि हौवाखौ जायालै आङो। दानो फैफिनगोन बारा गोबाव लाया। आं हले गेजेर फन हरगोन। आच्छा दे सन्थला फैदो। मोजांबो खिथाया माबो खिन्थाया गिलायलांबायसो आं। बहा थांनो नागिरदों बेबा? जानला मोनलाखा। बे दैखरावनो दं होमबा? अमा राजा बे दैखरावनो थायो। दा दैखरा एसे माथो साफा जानानै दङलै। सोरबा बानायखोना माखोब्रा दैखरखौलाय? आच्छा बारु थाइबानि लारु। ओइ सन्थला नों आंखौ मा साननानै नैबे दैखराव लानानै फैखोब्रा? दैखरनि मोदाय? माथो मोदायबो गैया माबो गैया। दैखरनि मोदायालाय आंखौलाय मा खालामनो हानो? नों मानसिया बिराद थगायसुला जाबायलै। हे गासाय आं जोनोमनिफ्रायनो थगायाखैलै। आं जेबो खालामथाराखैलै। आंनाव थगायनाय हुदा गैथारालै। आच्छा बारु थाइबानि लारु। नों थगायाना? आं थगायथारालै। दैखरनि मोदायजों रायलायदो। होमबाना आं थगायदों ना मादों मिथिगोन। आच्छा बारु थाइबानि लारु। माथो जेबो गैयाब्रा? बोरो मोदायालाय? बिदि लिंहरबा फैयालै। हाब मोदायनि न' नालाय मोदाय होनबानो फैनांगौना? मोजाङैनो लिंहरनि आं। हेलौ एक्सकिउज मी मोदाय? मोदाय मोदाय माथो जेबो फाथाखौनो लायाखैब्रा? ओइ नों थगायदों नामालाय मानसिया? आंखौ फाग्ला खालामनो सानदों नामाब्रा नोंलाय? आं थगायाखैलै। आं बेवहायनो दैखरनि मोदायखौ लोगो मोनदोंलै। होमबालाय माथो आंखौलाय जेबो बुङाखै? आंजोंलाय मानो नुजायाखै? नों हारसिंबासो नुजागोन खोमालै। आं हारसिङावसो फैदोंमोन ना। आं साइडआव थाहैथ'नि नामा? मानि थाखाय? मोदायजो रानिया लाजिदों खोमालै। मोदायजो रानो? माने हिनजाव मोदायसो नामा? होमबालाय साइडआव थाहैथ'लाय। लाजिदों खोमा मानसिया। होमबा साइडआव थाथ'नि। हिनजाव मोदायजोसो होमबा? हिनजाव मोदायफोरा एसे गिलु बालु जायोलै। हौवाफ्रा बांद्राय गिलु बालु जाया खोमालै। जियानो जाया मानो अजा सोलोंनायनि खोथा गिलु बालु जायानो माने रिक्सथ' लाखानांगोन। हेलौ मोदायजो। हेलौ मोदाय नोंथां। आंनि मुङा अमा राजा। अन्नानै नोंथाङा आंजों नुजानो हागोन ना? बुंदो आंखौ गोसोखांना लिंहरनायनि जाहोना मा? खोन्थाया मानो आंखौ लिंहरनायनि जाहोना मा? माने मोदाया बिदिसो नामा होननानै नायदोंलै आं। नायनाया जोब्बायबा आं थांनोसै। नाङालै थांथ' नाङा। माने आं बिराद गिदिर खामानि लानानैसो फैदों। आसलथे नोङो मोदाय मारना गाज्रि मोननाङा सोंनायनि। माने आङो बेबायदि नुफेराखै नालाय। जियानो जादोला नोंथाङा जुदि मोदाय भुत मारबा
आंनो अननानै अजा फोरोंनायनि बिद्दाखौ होनो नामा मानो नोङो अजा सोलोंनो नागिरदों माने गाज्रि दिन सलिबाय जेखौबो जेरैबो जेबो खालामनो हाला जाबाय आं बेनिखायनो आंनि गोसो गोरबोआ टुक्रा जाबाय हायोबा नोंथाङा अननानै आंनो मन्त्रखौ होदो जेसेबांनो गिदिर खामानि एसेबांनो गिदिर रिस्क आरो सोरनोबा माबा मोनसे होनायनि सिगां बेनिफ्रायबो लाफिननांगौ आरो सोरनिफ्रायबा लानायनि सिगां बेनोबो होनो नांगौ मा नांगौ नोंनो बेखौ आं बुंथ'आ समा जेब्ला जागोन अब्ला आं बिगोन बिदि होननानै आंनि जिउखौ बिबा जानाय नङाना खिन्थाखालै आं सासपेन्सफोरखौ बायो नों अजा सोलोंनो गोसो गैया नामा मानो गैया जानांगौ जाखोब्रा दङ अब्ला आंनोबो माबा मोनसे होनांगोन आं मा होनो हानो आंनि सान्थिया फैबानो माने टेनसना जोबबा आं नोंखौ डेटिंआव लानानै थांगोन जागोन ना मा डेटिं डेटिं माने बेरायहैनायब्रा साहा कफि लोंनाय आं नोंखौ डेटिंआव लानानै थांगोन आंजों थांफाबानो जाबायना नों आं जेरावबो थाङा समा जेब्ला जायो अब्लानो आं गावनो बिनानै लागोन नोंबा मा बिगोन बेखौनो दा टेनसन ना आंनि जिउमा बिखा बिख्लो मोनसेबो जेबो मोननाय नङालै आं बुंखायो आं होनो हायालै जायखिजाया आंनो अजा सोलोंनायनि बिद्दाखौ होदो आरो बिनि सोलाय मा नांगौ आंनो खोन्थाबानो जाबाय आं दानो खोन्थाथ'आ जेब्ला नोङो सोलोंखांगोन अब्लासो आं बिगोन माने बिनि सिगां खोन्थाथारा आरोखि नों मा बिनो नागिरदों बेखौ मिथिबा आंहाबो गोसोआ मोजां जागौमोनब्रा अजा सोलोंनो गोसो दङब्ला आंनि रुलखौ मानिनांगोन नङाबा अजा सोलोंनायनिफ्राय नों गोजानाव देलै दे नों उनाव मा बिबानो जाबाय जायखिजाया आंनो अजानि मन्त्रखौ हरदो अजाखौ बेफोरबायदि सोलोंजाया बेनि थाखाय मोजां टाइम आरो हरावसो फैनांगोन दालाय हराव फैखाबायना आं नोंथाङा गाबोन हारसिंनो फैबानो जाबाय आं दाबोथ' हारसिंसो नोंथांजों लोगोसे सन्थलाबो दं हारसिं फै बेनि उनाव आं फोरोंगोन गोजोन हर मोदायजो मोदाय हेलौ हेलौ मानो गोमोरखोब्रा हेलौ हेलौ आं माबा सोंबावगौमोनलै माबा बुस्थुफोर लाबोफानांगौ नामाब्रा हेलौ हेलौ आमा राजा बिदि गाज्रिबा फैफिननाय नङालै आं बियो जेखौ बुंदों बेखौ मावबानो जाबाय आच्छा नंगौ नामा अब्लाबो गाबोन माबाफोर लाबोनांगौ नामाब्रा बेफोरखौ सोंनिब्रा आं गाज्रिफिनदारगोनलै हेलौ मोदायजो हेलौ मोदायजो फंसे खोथा दंबावोमोनलै अननानै नुजादोब्रा मा खालामदों नोंसोरलाय बेवहायलाय बामरा बहानिफ्रायलै आं अफिसनिफ्राय बा जार्नालिस्ट मानसि माथो बुंबावनोब्रा हर सान खामानि नोंसोरलाय माथो मोनफैदों बेवहायलाय खिनो ओंखारलाबायदोंमोनलै बै दुब्लि बारियाव एसे खिलाबायबाय माथो आंलाय दैखरजोंसो रायलायनाय नुदों नोंखौलाय आंलाय मा दैखरजोंल' रायलायगोन आंलाय बाल्थिंजोंबो रायलायगोन नैबे सन्थलानि आथिंजोंबो रायलायगोन हेलौ आथिं मा खबर आसि बिमाया गावखौनो मा सानोब्रा आसि फिसाखौ एसेबां नाख्र'ख' खालामो अमा राजा नोंजोंबो जाया आरो आं थांनोसै नैबे अमा राजाया जाला माला खोथाखौ खोन्थागोन मानसिफ्रा नुबा गाज्रि सानगोनलै अमा राजा माबा मिबि बुजिगोन थौदे आं दैखरनि मोदायजों खेबसे लोगो हमलायना थांगोन बेफोरो बारे लोगो हमबाय थाजानाय नङालै अमा राजा गाबोन लोगो हमफैदो थौ दे होमबालाय नों इसेबां अननानै बुंबाय जेब्ला आं मानिबाय आच्छा बारु थाबानि लारु दाउसोदेलाय मा दाबो उन्दुआ नामा माबा मिबि सानगासिनो आं मा सानलायखो आरोलाय बे मावरिया गथ'फोरनो आंहा गाबोनो गस्ला लंपेन्ट फेन हैनांगौ आंनाव आखायावनो फैसायानो गैया नों मानि एसेबां खस्थ' खालामगासिनो दं नोंनि खस्थ'खौ रावबो नुवा मिथिबाय उल्था बखिगोनसो दानि जुगाव मालायनि बखिनाय बखिखौ नांजाया आं बाला आंनि गोसोआ खुसि जाबानो जाबायना फैसा खावहैनोसैथ' जोंहा बमरा मा जालायखो आरोलाय आं फैसा खावनो गोसो जादों बेबो माहाजोन मानसिफोरनि बिराद माहाजोन मानसिफोरनि बे हमना ला पलिटिकेल लिडारफोरनि गिदिर ठिकादारफोरनि न'आव ओरैनो गामिनि एसे एनै माहाजोननाव नङा मिथिबाय नोंनि खर'आ मानो बेबायदि जाखोलै दाउसोदालाय मा सानबाय थायो नोंलाय मिटिं खुंनो नागिरदों आंखौ सोर मिटिं खुंनो नागिरलायखो नोंखौलाय सोर जानो हाफां आरो नारजि बुदांमोना आंखौ मिटिं खुंनो नागिरदों मानि थाखाय बिदिनोसै आरो गेजेर ब्लेकमेल खालामोना आं बिसोरखौ नों मानसिया माला सोलायगोनलै नों एसेबां खैफोदाव गोलैबाबो मानो सुद्रायनो रोङा दाखालि गुलि गावनायाबो अमा राजामोन हाफां मोनासो नामा बिसोर आंखौ एसेबां गावनो हाया माथो होमबालाय सोरथोमोन सोंबाय थायोहाय आं दाखालिबो खिन्थाबायदां क्लिअपेट्रा होननानै मानि थाखाय माथो बुंनो
फैसा गोसोम दोनखुमानायनि खोथा बुंनायखौ लाजिदों बिसोर। दावसे देलाय नों खैफोदाव गोग्लैगोन आं नोंखौ खैफोदाव बासायगोनबो नाथाय गले गले आं बासायबाय थानो हायाना नों एसे सोलायदोलै मानसिया एसे सोलायदो। आयं बाला आंखौ बिदिसो बुंबाय बाथामिसा। आंबो गियाबाला जानानै जाख'जोबगोन गासिनोबो खर'खौ। जागोन जख'जोबगोन बाला रावखौबो सानसेयाव दोना रख'ला। मा मोनफैलायखो नोंहालाय एसेबां हराव? माने अजा सोलोंबा मा मा बुस्थु नांगौ बेखौ सोंनो फैदोंमोन आं। नोम्फाया खोन्थानाय। नोम्फायाबो खोन्थायाखै बास नोंनाव सोंनो फैबाय आं बिखुनजो। गैया आंखौ दायनिसो मोननानै लाखोना माखो? मोनाखैब्रा मोनाखै मानो दायनि मोननांगौ जाखो नोंखौलाय? जास्ट अजा सोलोंनायाव मा मा जगार नांगौ बेखौ सोंनो फैदोंब्रा। हर गेजेराव बेफोरखौसो सोंनो फैबाय? खर'आव मेलेम गैयै थांनोबो थांला बार बेनिफ्राय। आया आंनि अजा सोलोंनायखौलाय मानो रावबो सिरियास लायाखैब्रा? देनां गावसोरनो खामानि होगोन। जा हगा देखा जायगा नेटावनो नायनोसै आं अनलाइन गुगोल खालामनानै। मा होनो आसोलफोर मा होनो? नोंसोरखौबो अजा फोरोंजोबगोन आं नायबायल' था। जाय अजा सोलोंनो गोसो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो बास अजा फोरोंलाजोबनोसै आं। जास्ट किडिं। एन्टनिय' फिसा बिमाखौ दासिमबो बोराबनानै थाबाय थानोसै होमबा? खोनानो मोनदों नोंलाय माथो ओंखामबो मोजाङै जायाखैबालाय उन्दुवाखैबो। एन्टनिय' फिसा गावनि देहाखौ मोजां नाय। नों माब्लानिफ्राय आंनि खोथा सानखो आयै? एन्टनिय' फिसा आं बिमा जानानै फिसाफोरनि खोथा सानालासिनो बोरै थागोन? जोनोम होजेननायनिफ्रायनो दाहालागि नोंसोरनिनो खोथा सानो। जेसेबां फैसा आरजिदों खामायदों बेफोर गासिबो नोंसोरनिनो गोजा। फैसा थाखा होनानै आंनि गासिबो मोन्थायखौ नों लाजोबगोन नामा? आं नोंनि फिसाला जानो हागौ नाथाय गासिबो मोन्थायखौ नोंनि आखायाव आं मानो होनो? एन्टनिय' फिसा गोरोन्थि मावाखै नङा मावबोबाय रागाजों मेगन सानायजों। नों जे जोंलारिखौ इसिबां मोजां मोनो बेखौ आं बुजिसेयावबो मेगन सादोंमोन। मानो होनोब्ला आं बेहालागि सफैनो थाखाय गोबां खस्थ' मावबोदों। थैखो दै खालामनानै आङो बे न'खरखौ दाबोदों। नोंनि नोम्फा आरजिनाय सम्पति नङा बियो। नोंनि नोम्फाया गोबां जौ लोंनानै जौजोंनो सम्पति फानजोबदों। नाथाय आं हर सान खस्थ' खालामनानै बेफोर न'खौ लुफिनदों बेफोर न'खौ बानायदों। अब्ला एसेबां खस्थ' खालामनायनि फिथाइखौ आं ओरैनो गुबुननो मानो जाहोनो बिदि सानदोंमोन फिसा। आं लुबैदोंमोन गुबुन माहाजोननि फिसाजोखौ लाबोथों होननानै नाथाय आं बुजिबाय आंनि साननाया जोबोद नेहाद होननानै। एन्टनिय' फिसा नोंनि होनाय गासैबो साजाखौ लागोन आं अब्लाबो आंखौ निमाहा होदो। आयै नों मिथिगौ ना नों जोंलारिखौ खेबसे नङा खेबनै नङा साजा होबाय। बे बारावथ' नों जोंलारिखौ बुथारनो नागिरदों जायनि थाखाय नों किडनि गाज्रि खालामनानै होदों। जुदि टाइम मथे गावजों मिलायनाय किडनि मोनामोनब्ला दिनै जोंलारिया जोंनि गेजेराव थांनानै थानाय नङामोन। अब्ला आं माबोरै बावनो आयै नोंखौ माबोरै निमाहा होनो? जालांनाय जाथायखौथ' आं मोजां खालामफिननो हाला नाथाय फैबाय थानाय समाव आं नोंसोरनि गेजेराव फैला। बे खोथाखौ नों सिगाङावबो बुंदों। बिदि बुंनानैनो आङो जोंलारिखौ नोंखौ आं फोथायनानै लाना फैदोंमोन नाथाय मा खालामखो नों आयै? आं मालाबाबो निमाहा होनो हाया। एन्टनिय' फिसा बे खेबनिफ्राय आं नोंसोरनि मोजां मोनलायनायाव जेब्लाबो हेंथा होआ। नांगौबा नों जोंलारिजोंनो गुबुन जायगायाव था जुलि जा। अब्लाबो आंखौ दा मुगै एन्टनिय' फिसा अब्लाबो आंखौ दा मुगै। नों ओरैबायदि खामानि मावबाय जायनि थाखाय आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हाया। बेनिखायनो आं दिनैनो दानो बे न'खौ गारनानै थांनोसै। मा? आंनि मोजांखौ लुगैदोंब्ला आंखौ सान्थि थानो हो। एन्टनिय' फिसा न'खौ गारनानै दा थां। आं थानो हानाय नंला। एन्टनिय' फिसा दा थां एन्टनिय' फिसा जेरावबो। एलबार्ट न'खरनि गासिबो दायथ'आ नोंनि आखायावनोसै। आदा आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं एलबार्ट नों मावनो हागोन। एन्टनिय' फिसा आयै आदाखौ थांनो हो। खामानिखौनो जाबायदि गोरोन्थि मावबाय आदाखौ साननैसो हारसिङै थानो हो। एलबार्ट एन्टनिय'आ बे बाराव जोंनिफ्राय गोजान जाबाय। बियो आरो फैफिननाय नङा। गासिबो आंनो गोरोन्थि मावबाय गासिबो। आं एन्टनिय'खौ लाखिहैथां। मा खालामगोन नों क्लिअ'पेट्रा? मा खालामनानै लाखो नों? एन्टनिय' फिसा आंखौ निमाहा होदो एन्टनिय' फिसा। आदा मार्था आदा नों गारनानै थांनोसै नामा? मार्था नोंनि आदाया नोंखौ गारनानै मालाबाबो थाङा। बास साननैसोनि थाखायल' एसे बाहेरायाव थांनो नागिरदों आं ट्रिपआव। नंगौ आदा? औ मार्था नों मोजाङै थाबानो जाबाय। आं नोंखौ कल खालामगोन दे। अके आदा। थां मोनाबाय उन्दुहैदो। जागोन दे आदा। बाय बाय आदा। मार्था आइ एम सरि
बे नखराव आरो आं मालाबाबो फैफिनला। आदा एन्टनिय' न'आवनो था। एलबार्ट, नों गोदोनि बायदि उन्दै जानानै गैला। बेनिखायनो बे नखरखौ सालायनायनि दायथ'आ नोंनि आखायावनोसै। नाथाय नोङो मानो बेफोरबायदि गारनानै थांनो ओंखारखो? नोंजों लारिजोंबोथ' मोजाङै रायलायफिननो हागोन ना? बे बाराव आं मालाबाबो हानाय नंला। मालाबाबो आंजों लारिनि नोजोराव आं आरो गसंनो हानाय नंला। बेनिखायनो आं आंनि थाखाय एसे टाइम होनि। एलबार्ट, न'खौ मोजाङै जोथोन ला। आं थांनोसै। नाथाय आदा नों थांगोन बहा? आं उनाव कल खालामगोन। बाय। बहा थांगोन बे बारावबा आदाया? एसेबां गिदिर दायथ'खौ आं बोरै रुजुननो हानो? आं हागोन जानो? हेल' सिखिरि, गुड मर्निं। दिनै एसेबां फुङाव? औ, ओरैनो बारहावा जानो होननानै ओंखारबोदोंमोन आं। बेवहायनो सानबाय नोंखौ लोगो हमनो होननानै। मोजाङानो जाबाय। आं नोंनि थाखाय कफि बानायनि। नांलाया दे। नों माबोरै दं जोंलारि? हस्टेलाव थानो मोजां मोनदों ना? औ, आरो हस्टेलफोरावलाय एसे बोरैबा जाखायो, अब्लाबो थानानै आदत जालांबाय। अब्लालाय मानोथो आंजों थाया? जों थाफाना? आंबो हारसिं मोनो। आंजों लोगोसे रुमाव थाफा। आं नोंखौ जेबो डिस्टार्ब खालामा। किटचेनाव नों हारसिं संनानै जाबानो जाबाय। आंनि थाखाय एसेबां साननाङा। नाथाय आं नोंखौ जेबो डिस्टार्ब होनो गोसो गैया सिखिरि। बेवहायलाय मानि डिस्टार्ब? जेबो नङा। खालि नों कलेजाव थां, कलेजनिफ्राय फै, खाथियाव थांलाय फैलाय खालाम। बेसेथो नोंलाय खस्थ' खालामबाय थानो? आंजोंनो थाफा। नांगौबा नों रुम भाराबो होनाङा। नाथाय आं फ्रियाव माबोरै थागोन? अब्लालाय नोंबा आंनो आधा होबानो जाबाय रुम भाराखौ। आं दानो जेबो बुंनो हाथ'वा। खोथाखौ मोजाङै साननानै नायदो। नाथाय आं लुबैयो नों आंजों थायोबा बांसिन मोजां जागोन। आंहाबो लोगो मोनगोन। नोंहाबो थानो थाखाय मोनसे मोजां न'। आबिर? औ, कफि लोंनो फैदों आं। सिखिरि, मा खबर? आंबो मोजाङैनो दं आबिर। नोंसोर रायलायथ' आं कफि बानायनि। आबिर, गुड मर्निं। नोंनालाय डिउटियालाय मालानिफ्राय माब्ला? 6टानिफ्राय मोनानि 9टासिम। एफा खस्थ' खालामो नों? माथो खालामनो, बेखौनो मावनो होननानै फैबाय जेब्ला मावखानांसिगोन। गुड। जिउआव स्ट्रागल थाखानांगौ, नङाबालाय बहाथो जानो। आচ্ছা जोंलारि, आं गोजौनि रुफटपआव जिरायहैनि। औ, आं कफिखौ गोजौआवनो हैगासिनो। नों जिरायहैनो हागोन। अके। जा खस्थ' खालामखायोना बे आबिरा। बिराद खस्थ' खालामनो हाग्रा मानसिफोरबो दं दे। औ, जा खस्थ' खालामनो हायो बियो। नों बेखौ मोजाङै सिनायो नामा? आं बांद्राय गोसोआव गैला, खिन्थु जोङो एलपि स्कुलाव ज' फरायदोंमोननो। नाथाय आं दा जेखिनि नुदोंना, मानसिया बिराद खस्थ' खालामो। आচ্ছা। हेल' बानलु, नै आं जोंलारिनाव दंफैयो। आচ্ছা, जागोन दे। अके, आं थांगासिनो। बानलु बेदाङा माबा होनदों नामा? औ, आंखौ बाजारनिफ्राय सिनि लांफानो होदों। अके, दे बिदिबालाय आं थांनोसै। अके। बानलु बेदां आरो सिखिरि सानैजों रायलायलायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। आंनि थाखायबो, गावसोरनि थाखायबो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बे सानथामा जोबोद बिजिमोन लोगोफोर, बेनिखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। एबार एसे लाबोनो नाजागोन दे, साननै सानथामनि गेजेरावबाबो गुसुं गुसुंबाबो लाबोगोन। दे होमबालाय दोनथ'नोसै।